जोंना उरखावग्रा ब्रह्मआ बेखौ माने जेबो साना लाबानो बे बर' जाथिनि सेन्टिमेन्ट दंब्ला बियो दा एमपि जानानै दंब्लाबो दा हाइकर्टआ जेनेखि अर्डार होबाय बे अर्डार होनायनिफ्राय बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय। रायजोफोरनि एमपि जालायनाय बर' जाथि सिबिग्रा होननानै गावखौनो बुंना लाग्रा दिनै उरखावग्रा ब्रह्मआ मन्थ्रि जाहैबाय। दा बे मन्थ्रि जानाय समाव बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनानै होनो हानांगौमोन। रायजो राजाफ्रा गोबाङानो मिथिनो लुबैयो, गोबाङानो सोंबाय थायो नब' सरनानि केसआ मा जागासिनो दं। दा बेखायनो जोङो रायजो राजानो मिथिनो थाखाय जोङो एसे मोजाङैनो बुंफोरना होनो लुबैदों। सुपारभिजन कमिटिनि जायनाखि मेम्बार जुदुमणि मालाकार बेनो जिथु रिपर्टखौ होबाय जेब्ला दा गथिखे बिनि सायावनो बेस खालामनानै जों हाइकर्टआव केसखौ होनाय जादों। ओमफ्राय जेब्ला केस होयो हाइकर्टआ बे केसखौ आजावनानै WPTBC-खौ बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो थाखाय मोनसे बिथोन हरदों। WPTBC-खौ केन्सेल खालामनो बिथोन होनायनि उनाव खिन्थु दिनैसिमबो WPTBC-आ केन्सेल खालामाखै। दा जों बे केन्सेल खालामैखौ नुनानै जों जावले जावले थांदों माने WPTBC-नाव जोङो एप्रच खालामदों, रायलायहैदों जे बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामदो। हाइकर्टआबो जिथु अर्डार होबाय केन्सेल खालामदो आरो जोंनि MLA-फोरखौबो जोङो बुंबाय थादों माने केन्सेल खालामनो थाखाय, खिन्थु केन्सेल खालामाखिसै, लेट खालामबाय। जानो हागौ गभर्नमेन्टनि बे पलिसि, हयथ' गभर्नमेन्टआ नब' सरनाखौ माने माबानो गोसो गैया, पानिशमेन्ट होनो गोसो गैया, बेनिखायनो बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामाखै जों बेखौ जों सानदों। दा बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जायोब्ला बिनि एमपि सिटआ थाङो, एमपिआ थानाय नङा आरो बिनि एमपिआ दानजायोब्ला लगे लगे बिनि सायाव क्रिमिनेल केस जायो आरो अब्लानो बे जिबां माने गावनि बेथन जानाय बे सुजुग सुबिदा लानाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बेखौ बे रिफान्ड खालामनो गोनां जायो। बेनिखायनो जों बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जानांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। दुखुनांथाव जाहैबाय जोंहा जोंनि गेजेराव सासे एमपि जालायनाय, रायजोफोरनि एमपि जालायनाय, बर' जाथि सिबिग्रा होननानै गावखौनो बुंना लाग्रा दिनै उरखावग्रा ब्रह्मआ मन्थ्रि जाहैबाय। दा बे मन्थ्रि जानाय समाव बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनानै होनो हानांगौमोन। दा केन्सेल खालामाखिसै, बे जोबोद दुर्भाग्य बाथ्रा। आरो लोगोसे इतिमध्य जोङो हाइकर्टआव माने सरनायाफोरनो सार्टिफिकेट जायनाखि होदों बे सार्टिफिकेट होनायखौ लानानै जों कर्टआव केस खालामनानै जों चेलेन्ज खालामदों जे सरनायाफोरा ट्राइबेल नङा, बिसोरो माने बर' कसारि नङा। दा बिनि जायनाखि अर्डार होनाय सरनायाफोरनो कसारि हिसाबै सार्टिफिकेट नांगौ बा बर' कसारि हिसाबै ट्राइबेल सार्टिफिकेट नांगौ होननाय अर्डार, दा बेखौ जों लानानै केस होदों आरो जों दा केस होनानै केसआव जों देरहादों। जनरलाल बसुमतारी, आं, दाउलत दैखेम नार्जि बा आरो लोगोसे जोंनि कख्लाबारि आनएमप्लयड इउथ माने इडुकेटेड इउथ एस'सियेसननि प्रेसिडेन्ट रन्जित कुमार बसुमतारी, दा बिथांमोनखौ लोगो लाफालायनानै जों केस होदों। दा जों बे केसआव देरहाबाय। हाइकर्टआ बुंदों जे सरनायाफोरनि जायनाखि सार्टिफिकेट होनाय बेखौ इमिडियेट दाननांगौ, बेखौ थोनखाबाय हाइकर्टआ, WPTBC-खौ थोनबाय। दा WPTBC-आ इतिमध्य हाइकर्टनि बिथोन मोननानै सरनायाफोरनो जेसेबां सार्टिफिकेट होनाय दङ बे सार्टिफिकेट होनायखौ माने जायनाखि अर्डार होदोंमोन बेखौ उइथड्र खालामनानै लाबाय। सरनायाफोरनि होनाय सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय, दा सोलिला गासिबो। दा बिसोरो बे सार्टिफिकेट लानानै खुनु साख्रि बाख्रि नागिरनो हाया, सोरबा MLA MPबो दारायनो हाया, सुजुग सुबिदा लानो हाया, बेबायदि मोनसे अर्डार जोङो हाइकर्टनिफ्राय मोननो हाबाय। दा बे हिसाबै नब' सरनानि सार्टिफिकेटआबो इनभेलिड जानानै थाबाय। दा बियो दा एमपि जानानै दंब्लाबो दा हाइकर्टआ जेनेखि अर्डार होबाय बे अर्डार होनायनिफ्राय बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय। बेजों आरो गोदानै बे एमपि जानो हालिया, बे दारायफिननो हालिया। जों रायजो राजानो बे बाथ्राखौ जों माने बुंफोरनो लुबैयो जे एबार नेक्स्टआव नब' सरनाया जेसेबांखि रंजाया मानो, जेसेबां फुरथि खालामा, जिखि बुङा मानो, बे दारायनो हालिया, बे एमपि जानो हालिया, बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय, बेयो सोलिलिया। दा बेनिखायनो बे जोंनि बर'फोरनि थाखाय मोजां खबर। दा जों एबारनि जायनाखि इलेक्सन जागोन, फैगौ इलेक्सन पार्लामेन्टनि, बे पार्लामेन्ट इलेक्सनाव जे जोंहा जोंनि गेजेरावनो जोङो सासे केन्डिडेट जोङो बासिलायनानै जों हरनो हालायसिगोन। दा
10 बोसोर जों जे खोमाना लादोंमोन बे सिटखौ ट्राइबेल नङि मानसिनो जे जों होनानै ट्राइबेल नङि मानसिजों जों सेना लाजादोंमोन बर'नि सत्रु बर' बेरेखा 9 बोसोरनिया जों सेना लाजादोंमोन एबार जों मोनसे सुख मोनबाय जे एबार जोंनि गोमानाय जानाखि एमपि रिजार्भ सिट बे रिजार्भ सिटखौ जोङो जोंनि आखायाव लाबोफिननो हाबाय दा ओंखायनो एबार बर'आनो दाराय हासिगोन बा ट्राइबेलानो दाराय हासिगोन बेखौ जों रायजो राजानि सिगाङाव जों फोसावनो हायो दा नैबे बिनि सार्टिफिकेटआ जे केन्सेल जानांगौ बे सार्टिफिकेटआ केन्सेल जाब्लानो जे बिनि एमपिआ थांबाय दा बे जिनिसाव जों दा दिनै जर होगासिनो दङ दा जोंनि माने मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मखौ जोङो खालामजानो लुबैदोंमोन जे खालामथों होननानै बिथाङा माने गावनो जिहेतु WBTBCनि मन्थ्रि बे हिसाबै बेहा माने आखाइ दङ बे गोसो जाबा बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामहरनो हायो जिहेतु सुपारभिजन कमिटियाबो रिपर्ट होखाबाय बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड इलिगेल बे बर' कसारि नङा बेखौ स्पष्ट बुंखाबाय आरो 9 बोसोरनिया सकस नटिसबो जाखाबाय बे खेत्रआव जोंना उरखावग्रा ब्रह्मआ बेखौ माने जेबो सानना लाबानो बे बर'नि सेन्टिमेन्ट दंब्ला बियो बर'नि थै दंब्ला बियो 9 बोसोरनि सार्टिफिकेटखौ बे केन्सेल खालामना हरनांसिगौ खिन्थु जों जावले जावले माने एप्रच खालामसेयावबो जावले जावले आसा खालामसेयावबो जोङो दासिमबो बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामनाय जों मोनाखै बेनिखायनो जों दा जरनालाल बसुमतारी नामावनो आरोबाव हाइकर्टआव मोनसे कन्टेम्प्ट केस होनाय जाबावबाय जिहेतु हाइकर्टआ जिहेतु माने WBTBCखौ बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामनो थिनखादोंमोन दा केन्सेल खालामनो थिनसेयावबो हाइकर्टनि अर्डारखौ मानियाखै दा बे हाइकर्टनि अर्डारखौ मानियैनि थाखाय हाइकर्टखौ अबमान खालामनाय जाबाय बे कन्टेम्प्ट खालामनाय जाबाय होननानै जों कन्टेम्प्ट केस होनाय जाबाय दा बे केसा हयथ' टाइम लाबाय दा बे टाइम लाब्लाबो हयथ' खैदिननि उनावनो बे खै मासनि उनावनो बे अर्डारखौ मानिनांगोन हाइकर्टआ बिथोन होयोब्लानो WBTBCआ 9 बोसोरनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो हरनो गोनां जागोन मानोना बे कन्टेम्प्ट केस क्लियारखा 9 बोसोरनिया बर' कसारि नङा बे प्रमान जाखाजोब्बाय आरो बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल इनभेलिड बे प्रमान जाखाजोब्बाय माथ्र अफिसियेलि बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामना हरनांसिगौ बेल'सै दा बाथ्राया खायफा बुंनो नागिरो बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामाब्ला बे होमब्लाथ' इलेक्सन गेलेफिनगोन ओरै होननो नागिरो बे नङा बेनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाखाजोब्बाय दा बे सार्टिफिकेटखौ लानानै बे इलेक्सन गेलेहाला दा माथ्र बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामनांगौ खारनाव जाबाय बेखौ पानिशमेन्ट होनांगौ बियो माने गावनि बेथन जानाय गावनि इसिबां बेनिफिट लादों सरकारनिफ्राय बेखौ रिफान्ड खालामफिननांगौ बे पानिशमेन्ट मोननांगौ दा बेनि थाखाय जों बेनि सार्टिफिकेट माने केन्सेल खालामहरजानो जों लुबैदों आरो केन्सेल खालामहोनांगौ आरो बेनि थाखाय जोङो जेरैबाबो जों जुजिगोन आरो जोंनि अधिकारखौ जों मोनथारनांगोन दिनै बर'फ्रा एथ' गोबाव थगायजाबाय एथ' गोबाव जों 10 बोसोर मोनसे गावनि अधिकारखौ सेना लाजानाया बिराद गिदिर बाथ्रा दुखुनि बाथ्रा बेफोरो जों मानो मालायजों सेना लाजानो दिनै गावनि अधिकारखौ जों मानो खोमाना लानो आरो पलिटिकेल अधिकारा बिराद गिदिर अधिकार गावनि पलिटिकेल अधिकारखौ जुदि खोमाना लायोब्ला जोंहा मा थाबावनो ओंखायनो जों दिनै जेरैबाबो जोंनि अधिकारखौ जों मोनफिनथारनांगोन दा बेखौ मोनफिननो थाखायनो जों दिनै जुजिदों जों नाजाथाबदों आरो जों देरहाथारनांगोन आरो जों 9 बोसोरनिखौ जेरैबाबो पानिशमेन्ट होनांगोन बे जेरैबाबो माने गावनि माने जायनाखि बर' हारिखौ नासयनाय जोंखौ थगायनाय भारत सरकारखौ थगायनाय बे थगायनायनि पानिशमेन्टखौ मोनथारनांगोन बिनि बेथन जानाय गासैबो फिनजोबनांगोन जों बेनि थाखाय रेडि जानानै दं बे सार्टिफिकेटआ केन्सेल जाब्लानो जों बेखौ क्रिमिनेल केस होगोन आरो अब्लानो बेयो जेसेबां दं माने माबा जानाय बेखौ बे होफिनजोबनांगोन दा जोंहा बिसास दं जोङो कन्टेम्प्ट केसाव जों देरहागोन आरो क्लियार खाथार कन्टेम्प्ट केसनि क्लियार बे माबा खाथार बे केसा गथिखे जों कन्टेम्प्ट केसाव देरहागोन दा रायजो राजाया बे समसिम जाहाथे नेनानै थायो जों बेखौनो आसा खालामो आरो बेखौबो गोसोआव लादो रायजो राजाफ्रा बे नेक्स्ट फैगौ इलेक्सनाव बे एमपि माने खनसे खालामनो हालिया बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल जाबाय इनभेलिड जाबाय सोलिलिया दा जोङो दुखुनांथाव बाथ्राया बेखौल' बुंनो लुबैयो दा दिनै उरखावग्रा ब्रह्ममोन बादि थानायाव जोंनि सार्टिफिकेटआ जे माने इलिगेल मानसिनि आखायाव थाबाय ट्राइबेल नङि मानसिनि आखायाव थाबाय आरो बे इलिगेल मानसिया जे दिनै एमपि जाहैबाय आरो बे इलिगेल मानसिखौ जे जोङो माने बोख्लायफिननांगौ एमपिनिफ्राय आरो दिनै एथ' गिदिर मोनसे अर्डार मोनबाय जों ट्राइबेलनि माने माबानिफ्राय हाइकर्टनिफ्राय बे अर्डार मोननायखौ लानानै जों सुजुबानांगौमोन जोंनि मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्ममोना दाननांगौमोन खिन्थु बेखौनो दानाखैब्ला बे माबायदि जाथि सिबिग्रा मानसि जाखो दा रायजो राजाफ्रा साननो गोनां
साननो गोनां दङ माब्रै जाखो दा जों बुजिखादों उरखाव उग्रा ब्रह्मआ बेखौ मावनाय नङा बिथांखौ जोङो जेब्लानाखि नबसरनिया सार्टिफिकेट लानानै एमपि जायो एमपि देरहायो बे समाव उरखाव उग्रा ब्रह्मआ सेकेन्ड पजिशन मोननानै इलेक्सनाव जेनदोंमोन बे एमपिआव दा बे समाव जों बिथांखौ रिकुवेस्ट खालामहैदोंमोन केस होनो थाखाय खिन्थु बिथाङा नेगेटिभ खोथा बुंना होदों बे जोङो बेसिबां मालाय जाथिजों गाज्रि मोनजाबावोब्रा बयबो जोंखौ गाज्रि मोनजोब्बाय अना बर'फ्रा जोंखौ गाज्रि मोनजोब्बाय बर'फ्रा जोंनि बेरेखा जाजोब्बाय जों गाज्रि बेसेबां मोनजाबावनो जों केस होनानै मा जानोब्रा उल्थासो बाथ्रा बुंदों आरोखि बियो दा उल्था जों बेनिफ्राय जेबो आसा खालामथाराखै बे जे दानगोन बे जे जोंखौ हेल्प खालामगोन जों आसा खालामाखै आरो बिथाङानो दिनै बर' जाथियाव बुंनो थाङोब्ला